हेल' गाइस आं दा खया मटर गान्धी फार्म BOC पार्कआव दंफैयो बेखौ BOC पार्क होनना बुङो आरोना आं ससे नोंथांमोननो देखायहरनो नागिरदों मोजां जायाखै दाबो बानायगासिनो दङ आं बानायजोबखांबायसो नंदोंमोन माने बानायजोबखाङाखै बानायगासिनो दं आरोना दासो बानायगासिनो दङ ओरैनो आलांबाथा नायलांगासिनोखा आरोना आं थांगासिनोसो दं बेरायगासिनो दं मानसिफ्रा नायना लानै गोदोना खोनाखै गोदोना खोनायबा गोदादा खालायनांगौ गोजौ गोजौथार नै बेफोर मानसिफ्रा गोदोनि मानसिमोन आरोना राजा रानि आखिना दोनजोबदों आरोना ओरैबो दं नै बे बुस्थुआ बिराद डेन्जार बुस्थु बियो मोगथाङाव नैबेबो हाग्रानि जुनार बे बिराद डेन्जार आरो मा बुस्थु होनना आं मिथिया बेखौ दासिमबो गं फारनै दंलायलायो नै मोजां नैबेखौथ' अल इन्डिया मिथिखागौ जाहैबाय डाइनासर बेयो बे डाइनासर जाहैबाय नायनानै ला ओमफ्राय नैबे मोसानाय माबा दं आरोना नाय माने सिङावथ' हाबनो पारमिसन गैया दा माने माबा खालायाखै एलाव खालायाखै माने बन्द' लकडाउननिफ्रायनो बानायनानै माबा बन्द' खालामना दोनदों आरोना लकडाउनाव बन्द' जानायनो दासिमबो जायाखै आरो मोजां नायना लालाय बिराद डेन्जार नुखायो आरो बुस्थुखौ ना एकदम डेन्जार नुखायो आरो मोखाङाव खम डेन्जारखा बे हाग्रायाव थायोबा नुवाखै बेफोरो नायलाय मानसि सानसि थुफ्लंजोबगोन बाला ओरैबायदि डेन्जार बुस्थु बियो नायना ला गोदोनि गावसिनि राजाफोरनि आरोना नायलांबाय था लोगो मा दङ बेहायलाय मा दङ ना नै आं ना माबा हाबबाय नै मोजां मोजां सिनारि दं नाफोर दं फिसिनाय नैबे नाया बेलेगलाय नायनानै ला नैबेयावथ' जापान खावैया गिदिर गिदिरथार नै गिदिरथार आरोना जापान खावै नै बेखौ नैबे ना बेंसि ना बेंसियाबो गोजा गुफुर दङ नै नै मा मा ना दङ नैबे ना थाइलेण्ड नै बिदि दोनदों आरोना मासेया थैनानै थाबाय हनै बोखाराखैबो
नायालाय जि मोजां मोजां जिनिस दं आरोना आरो बैथिं हाबनो मोनालै दानो खेवा देनां हाबनाय जायोबा मोजां देखायहरगोन नोंथांमोननो नाया नै मोजां मोजां साजायदों आरोना बेयावनो आरोना बेयावनो दंजोबो आरो नाया नै सोरबा थगायदों नंगौ नै नाफ्रा नै बेयाव दंजोबो आरोना नायलांना बेफोरनो आरो माबायदि दावदों नाया बे ग्लासाव दोनदों आरोना बेखौ ग्लासाव ना गुफुर दं बे ना गुफुरा बे ना गुफुर बेनो ना गुफुर आरो बे ना जापान खावै आरोना जापान ओइ दा ओंखारलांसै आङो बिसोर नेग्रा जाहैबाय ओंखारबोबाय आं दा हौरै थांसैलाय आं हौरै देखायलांसैलाय उनाव खुलिगोननो उनाव खुलिगोन माने दा माने एसे जुन्थुफोरखौ दस्रायाव लांथ'दोंमोनथ' दा बे जुन्थुफोरखौ लांनानै उनाव बे साफा जाखांजोबबा खुलिफिनगोन होनना बुंदों आरोखि उनाव देखायहरगोन आं नायलांबाय थाबानो जाबाय आरो बिदिनो बेथ' आरो बर्डाराव दोनग्रा बुस्थुसो बियो देन्जारसो ओरै न'जों थाङोना हनै दाउबो बालायलायबाय माथो दाना बेयाव मोनाबा रिथि रिथाव दै खारो बिराद समायना जायो आरोना बे दै गोजा सिङाव मेचिनजों दै सारो बेयाव आरोना एकदम साफा नुखायो आरो बै गोजौआव थांलायबावो मानसिफ्रा गाखोनानै ओमफ्राय बेयाव दै सारना होयो दै गेजेराव हाजो आरोना ओरै फै मिथिया माला खालायो सिनारिफ्रा मोजां गोजा बेलासे बेलासेबा बेयावनो बेरायफैबाय थायो मानसिफ्रा बेबा मा न' बे जाखो जेबो गैयानोदां बेबा मा न' बेबा मानिबा न'मोन बेबाथ' नायला बेन्दों फुला जि मोजां बारबाय सिङाव नाहर सिगां मै दंमोनलै बेयाव दा नुहुरला होथेथारना दोनबाय मैयानि गेजेर जेरायग्राया बैयो नायलांबाय था बादालि अयथासार बादामालि दं फैलै बेबो गोजौ गोजौ सिनायोना बे लुनद्रुन लानद्राना ओइनि बे बादालि माखाया ओइनि
सेस बादालि गोजा आरो बेना दंफाङाव जेसेबां दङ बादालि गोजा आरो हनै हौरैबो दङ ओइ गोसोम गोसोमा फिथर फिथरा सब बादालि गोजा आरो एखे खारखा होननायफ्रा थांसै थांसै होमबा एसेनोसै लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नोसै जालायबाय आरो बिदिनो मोजां मोजां सिनारि देखायलांबाय थागोन नायलांबाय था जाबायलै बारा गोलाव बानायालां है